नालाय बेयाव माने दोखो दोखो बुनानै सेन्देलखौ गोन्नायाव आलायनानै लासिसिं खालामनांगौ खानाय हानांगौ बे माने एकदम आनजुग माने एकदम माने लाजावथारा आरो माने बेफोरबायदि बुस्थुआ आरो बेफोर बुस्थुआ माने जोंनि पान्दुलफोर लिरनायबो थाया आउटनि बुस्थुखौ माने बेयाव माने बाहायनागिरि बिथांमोनखौ खनसेबिन हरनाय थाबाय लोगोफोर गासै फल'वारनिसिम माने आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोसे सोरबाफोर बे भिडिअखौ नुयोब्ला शेयार खालामना होबाबो जागोन आरो शेयार खालायबाबो जागोन ना लोगोफोर इमान इम्परटेन्टबो बाथ्रा बुंनो रोंखाया नालाय आं माने दा नोंथांमोना नुगासिनो दं रसमा ब्रह्म नङा होमबा लोगोफोर गासै बिथांमोनानो माने इउटुबनि थ्रुयैबो हमनानै ला फेसबुकनि थ्रुयैबो माने रसमा ब्रह्मखौ जोंहा बिथांमोना गासैबो सिनायखायो आरो जोंनिनो बर' मानसि लोगोसे हमनानै ला ओरैबायदि दिनैसिम थांनाय समफोराव ओरैबायदि माने रसमाया ओरैबायदि गिदिर गिदिर जाथाय जाबाय लोगोसे हमना ला गावनि बिसिखौ गावनि हौवाखौ गारनानै गथ' सासेखौ गारनानै लोगोसे बेंगलराव थांनानै थाहैनायखौ लोगोसे हमनानै मास मोननै मोनथाम जादों थाहैनाया लोगोसे इनि उनाव जोंनि बेंगलर बड'लेण्ड एस'सिएसन सारमोनाबो लोगोसेयै रसमाखौ बदं बगिया नागिरनानै न' फारसे हेगारहरबाय नङा होमबा लोगोफोर हेगारहरनायनि गेजेराव दिनैसिम बिसोरखौ जोङो मोजाङै जानायखौ नुदोंमोन लोगोसे बिनि गेजेराव मोनफा मोननै माने बिसोरनि गेजेराव माने कल रेकर्डफोर ओंखारबाय थायोमोन आरो लोगोसे बेफोरावबो गासै बिथांमोना नायगिरि बिथांमोना गासैबो नुखाजोब्बाय सोरनि गोरोन्थि एबा बेनिनो हौवासानि गोरोन्थि ना हिन्जावसानि गोरोन्थि बिसोरनि फाव फान्दायनायफोरखौ जों गासैखौबो नुनो मोनदों आरो लोगोसे जों मा बुंनो भिडिअनि थ्रुयै जों नुबाय नालाय जों कमेन्टआव माबा मोनसे बुस्थु लिरना हरनो हागोन नङा होमबा लोगोफोर बिनि उनाव दिनै थासारिया बिराद गाज्रि जादों बिसिना ओरैबायदि जादों हमनानै ला रसमानि हौवाया जेनेबा रसमाखौ लालाब्ला बा रसमायाबो जेनेबा हौवाखौ लालाब्ला बेयाव मोनसे समाधान जायो लोगोसे हमनानै ला रसमानि गामिनिफ्राय हिन्जावनि गामिनिफ्रायबो रायजो राजा थागोन लोगोसे हमना ला रसमानि हौवानिफ्रायबो रायजो राजानि गामियाव रायजो थागोन मोननै गामिजों माने मिलायनाय गेजेरजों समाधाना क्लियार जायो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो आं मोननैसो बाथ्रा माने बुंहरगोन लोगोसे आं सानैनिबो जानायनि गेजेरावसो बुंगोन दै रसमानि आरो रसमानि हौवानि गेजेरावसो बुंगोन जाबाबो जायाबो लोगोफोर सोरबा भिडिअखौ नायबा नुदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबा माने कमेन्टआव मानसिनो गोसोबा सोंहरबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानोखि सानैबो मिलायथारलाब्ला बिसोरखौ माने दोखो दोखो बुनानै बा खानाय हानानै सेन्देलनि माला गानहोनानै समाधान खालामनो हाया आं माने फंनैसो बाथ्राखौ आं बुंगोन मोननैसो बाथ्रा मानेयाव बा मोननैसो माने पइन्टखौ एसे भुल नुहुरदों आरो लोगोफोर दै बे रायजोफोरनि गेजेरावसो आं माने बुंहरगोन आरो बे बाथ्राखौ दिनैसिम हमना ला दायनिगिरिया माने दायखौ मावा नङा मावखायो दै खननै खनथामबो जालांनो हागौ लोगोसे खननै खनथाम गाहाम जालांनोबा बेफोरखौ माने रायजो जाखानाय हिसाबै बेयाव माने मोनसे जुरिमाना थायो हा जेनेबा हौवायानो मोजांमोन गथ' सासे दंमोन जेनेबा हिन्जावानो जाथारलाब्ला खारला बारला खालामबाय थायोमोनब्ला ना मा लोगोफोर खारला बारला खालामबाय थायोमोनब्ला माने हिन्जावसाखौ माने डाइरेक्ट माने जुरिमाना खालामनोबो हागौमोन लोगोसे हमनानै ला नोंथांमोना जुरिमानाबो खालामनो जानो हागौ लोगोसेयै मोननैसो माने पइन्ट ओरैबायदि गोरोन्थि जादों मानसिखौ दोखो दोखो बुनानै माने सेन्देलनि माला गानहोनाय माने बिराद आनलिगेल जादों आरो बेफोरखौ जोंनि बर'फोरा दासिमबो माने खना खनला माने एकदम मिथिस'हायै बायदि माने मोनसे माने गोरोन्थि खामानिखौ मावबाय थानाय माने बिराद भुल जायो आरो साननो हागौ नोंथांमोना माने जोंखौ माने भिडिअनि थ्रुयै बुंनानैलाय मा लाब जानो हागौ साननो हागौ आरो लोगोफोर खिन्थु नुग्राया ओरैबायदि गाज्रि नुयो आरो आं बेखौसो बुंनो सानोखि दिनैसिम नोंसोरो बेफोरबायदि माने सेन्देलनि माला गानलायनाय बा मोनसे गिदिर मिटिं जादोंमोनब्ला बेफोरबायदि मिटिङाथ' जेनेबा बहुत जोंनि बर' बेफोरबायदि मिटिङाथ' जोंनि बहुत माने बर' गामिफोराव बेबायदि फिसा फिला मिटिङा बिराद जाबाय थाखायो दै दिनैसिम हौवा हिन्जाव मिलायाबानो माने न'खरानो माने बायखायो आरो हमना ला हिन्जाव न'खर सलायनायानो जेनेबा हमना ला हौवा हिन्जावनि गेजेराव हिन्जाव मानसियानो सेफायनोबो हायो हिन्जाव मानसियानो माने फोथांबो हायो नङा होमबा लोगोफोर बेनो आरो बिराद रियेल खोन्था आरो बेफोराव मिलायलायाबानो संसार जानाया माने गावलाङो आरो बेनि गेजेरावनो माने ओरैबायदि जानांगौमोन नोंथांमोना जेनेबा हमनानै ला रसमानि गोन्नायाव सेन्देलनि माला सोना होनायखौथ' नोंथांमोना नुखाबायानो लोगोसे गासैबो आं दा इयाव शेयार खालामलायबाय बै नोंथाङा बेयाव शेयार खालामलायबाय बैयाव शेयार खालामलायबाय बिराद गिदिर गिदिर जोंना फेसबुकफोरबाथाय लोगोसे फेसबुकनिफ्राय इउटुबसो मोनिबा माने क्लिप भिडिअफोरा माने लोगोफोर हमना ला एकदम मिलियननि उफार माने मोनहैजोब्बाय माने बेनि भिडिअआ ओरैबायदि माने सासे मानसिनि लाइफआ बरबाद जाबाय बरबाद माने बिसोर बरबादखा माने सानैबो माने मिलायलायनि गेजेरावसो गंनै गामिजों बिसोर माने समाधानखौ खालामलायदो जानो हागौ माने मोननै मोनथाम माने पइन्ट भुलखौ आं डाइरेक्ट माने सरै बुंनांसिगोन आरो नोंथांमोननि गेजेराव मिटिं जानायनि गेजेराव माने ओरैबायदि माने मोननैसो गोरोन्थि जादों माबोरै जादों होनना बुङोब्ला सोरबा रागादो खंदो सोरबा माने बुदोबो जानो हागौ सोरबा सौदोबो जानो हागौ बाखि भिडिअफोरा बेयाव माने जोङो माने इमान नुवाखै आरो जेनेबा ससे भिडिअफोरखौ गावबा गावनो माने खेबनानै माने गावबा गावनि फेसबुकाव आपल'ड खालामदो गावबा गावनि इउटुबाव आपल'ड खालामदो बेफोर माने बिराद गोरोन्थि जादों आरो बेफोर भिडिअआ माने जायबायदि जायगायाव मिटिं जादोंमोन
जायबायदि जायगायाव मिटिं जादोंमोन बे जायगायावनो माने जायबायदि माने मिटिं खुंगिरि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोर थाहैनाय बेफोर माने ओरैबायदि मोनसे आवाज बा मोनसे भइस बाथ्रा बुंनांगौमोन आरो जेनेबा हमनानै ला बिसोर सानैनि जेनेबा जुलिया दिनैनिफ्राय बा दिनैनिफ्राय बिसोर सानैनि संसार जानाया दिनैनिफ्राय माने आलादा आलादा जासिगोन बा मिलायलायदों गावसोर मिलायलायनायनि गेजेराव जायो ना बिसोर सानैनि दिनैनिफ्राय संसार जानाया आलादा आलादा जासिगोन बिसोरखौ जों जेनेबा पार्टिलाय बिसिबाय हबा जेनेबा हमना ला मिलायलायला बोखालायनाय जादोंब्ला बै समाव माने दोखो दोखो बुनायफोरखौ खानायाव हमना बोस्लिंनायफोरखौ गाज्रि राव बुंनायफोरखौ लोगोसेयै सेन्देलनि माला सोनायफोरखौ माने बेफोरबायदियाव माने एकदम एसेबो माने क्लिप भिडिअ माने केमेराजों खेबनानै माने आपल'ड खालामनो नाङामोन आरो दै रागाजों खंजों सोरबा माने सेन्देलनि माला सोफ्लांबाय जानो हागौ खना खना गुन गानां रायलायनानै सोरनिबा सेन्देलखौ जमा खालामनानै गोदोनायाव सोनाबो हागौ जेनेबा बेफोरबायदि माने बिदि सोबाबो माने एकदम बरन थांखाबाय आरो लोगोसे माने बेफोरबायदि भिडिअ माने लन्च जानाङामोन माने हमना ला माने बेफोरबायदि भिडिअखौ माने क्लिप खालामनानै माने खेबख'मानानै बा खेबनानै माने हगारनाङामोन आरो लोगोफोर मोनसे भिडिअखौ माने नोंसोर बिराद सेयार खालामना होबाय लोगोसेयै बुंनांगौमोन जायबायदि माने मिटिं खुंगिरिफोर बिथांमोन रायजो राजाफोर दंमोन बिथांमोन आङो मेलेमजिबि बिथांमोनखौ आं बुंहरोखि नोंथांमोना माने बुंनांगौमोन आरो बेसोर सानैनि लाइफआ दिनैनिफ्राय गैला बा हमना ला सिगांखौ जों बेलेग खालामनाय जाबाय बेयाव माने रावबो केमेरा इउज खालामनो मोना होनना बुंनांगौमोन आरो दै लोगोफोर बेयाव माने एसे गोरोन्थि जादों आं गोसो बुंदों आरो लोगोसे हायोब्ला बेफोरखौ माने गारलांजोबनांगौ जों बेफोरखौ माने लाबाय थायोब्ला माने बिराद लासिं सिं जायो आरो दिनैसिम जोंनि बर'फोरखौ माने सिनायनांगौ बहुत मानसि सिनायग्रा जाबाय हमना ला सोरबा सोरबाथ' बर' रावखौनो माने बुंग्राबो जाबावबायसो सोरबा सोरबाथ' आरबाय ड्रेस माने लाग्रा जाबावबायसो लोगोफोर ओरैबादि डेन्जार जानानै हमगासिनो दं आरो माने जोंबो माने जोंनि बर' ट्रेडिसनेलफोरखौ जोंबो माने सिनायजायै नंलिया लोगो बेनिखायनो माने ड्रेसखौ लानासो मानसिखौ सिनायो नङा होमबा लोगोफोर जों हिन्दुफोराथ' सिन्दुर बुंखायो ड्रेसखौ लानासो सिनायो लोगोसे मा जातनि मानसि बा मा हारिनि मानसि बे मानसिखौ माने भिडिअखौ नुयोब्ला बहुत मानसियानो माथो बिराद गाज्रि बर' थासारिया माथो ओरैबायदि माने रसमाखौथ' आजिखालिनि दिनाव रावबो सिनाय गैला रसमाया ओरैबायदि जादों ओरैबायदि मादों होननानै दिनैसिम माने निउस लाइभसिम मोननो हागौ आरो बेनिखायनो आं बेखौनो बुङो गोरोन्थिखौ मावनो नाङा रायजोफोर आं गारि बुंदै गोरोन्थिखौ मावनो नाङा गासैनिबो गामियाव रायजो जानाय संसार जानाय गासैबो रायजो राजा थायो गामिनि गेजेराव सोरनिबा न'खराव गोरोन्थिबो जायो नङा होमबा लोगोफोर बेफोराव माने फिसौ फिला माने भुल गोरोन्थिखौ माने एकदम अकस्मातै मावनो नाङा आरो हमना ला दायनिगिरियाथ' जेनेबा दायखौ मावबाय नालाय बेयाव माने दोखो दोखो बुनानै सेन्देलखौ गोदोनायाव आलायनानै लासिं सिं खालामनांगौ खानाय हानांगौ बे माने एकदम आनजुग माने एकदम माने लाजावथारा आरो माने बेफोरबायदि बुस्थुआ आरो बेफोर बुस्थुआ माने जोंनि पान्दुलफोर लिरनायबो थाया आउटनि बुस्थुखौ माने बेयाव माने बाहायनो नाङा आरो आं बेखौनो बुङोखि नोंथांमोना रायजोफोरा माने आं बेखौनो बुंनो सानोखि रायजोफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावफ्लांदोब्ला नोंसोर सिगांनो माने बेफोरबायदि जागोन माने खालामनो खानामोन आउट माने केमेरा खेबनो खानामोन आरो बेफोरबायदि आउटनिफ्राय माबा लाबनानै होनानै माने एकदम माने बुला सौला खालामनानै होना आं मानसि आउटनिफ्राय लाबना बुङाखै दै जेनेबा जिबायदि पान्दुलिफोर लिरनाय दं जिबायदि पान्दुलि लिरनाय दं बेखौल' जुरिमाना खालामनांगौ लोगोसे जेनेबा जोंनाथ' बर'नि फाथैलाय बिसिनायाथ' बिराद मुंदांखा नङा होमबा लोगोफोर बेखौबो दिन्थिब गारनो हायाखै बेफोरखौ माने जोङो ओरैबायदि खालामनांगौ बेफोरबायदि गोदोनि पुरना बुस्थुफोरखौ गारलांनांसिगौ दा आरो लोगोसे सेन्देल सोनानै मानसिखौ माने अखमान खालामनाया माने बिराद भुल जादों बे माने आत्मासो मानसिनि जिउआव आत्माखौ दुखु होनो नाङा मानसिया दानो दं दानो गैया नङा होमबा लोगोफोर गोरोन्थियाथ' जाखायो लोगोसे मानसिखौ आखौ माने डाइरेक्ट सेन्देलनि माला गानहोनानै माने आत्माखौ दुखु होनो नाङा दे लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबना जासिगोन लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव सरजाबहैदोंब्ला लोगोसे आं सोरनिबा सायाव माने एसे बुंफ्लांहैनायाव माने गोरोन्थि जाफ्लांदोंबा निस्सय आंखौ बर' हारिनि फिसा होनना निमाहा होगोन मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगो बर' हारि जिउल' जाथों